अनजाग्रा नायगिरि ख्रिस्ट'नि बिसाफोर नोंथांमोना माब्लाबा बे सोंलुखौ खोनादोंना? जेब्ला सासे ख्रिस्टियान आइजोआ मासिक जायो अब्लाना बै समाव बाइबेल फरायनो नांगौना नाङा? आर'ज खालामनो मोनो ना मोना? आरो गिर्जायाव थांनो मोनो ना मोना? बेबायदि सोंलुफोरखौ माब्लाबा नोंथाङा खोनाफेरदोंना? गोबां समाजनि सुबुंफोरा नेमखान्थिफोर आरो परम्पराफोरा बे बिषयाव आलादा आलादा बाथ्राफोर बुङो। माखासे मानसिफोरा बेखौ सुवा होननानै सानो एबा सुवा होननानै बुङो आरो बुङोदि पिरियड्सनि समाव बाइबेल हमनाय एबा बाइबेल दांनाय एबा आर'ज खालामनायखौ खालामनो मोना एबा गिर्जायावबो थांनो मोना होननानै बुङो। नाथाय मा बाइबेला थारैनो बेबायदि बाथ्राखौ बुंदोंना? दिनै जोङो बाइबेलनि सहायजों आरो बाइबेलनि गोथौआव थांनानै जों बेखौनो बुजिनो नाजागोन दि सेथि, इसोरनि नोजोरा बे बिषयाव माबायदि? नैथि बाथ्रा, गोजाम रदाय आरो गोदान रदाया बे बिषयाव मा बुङो? आरो थामथियाव जोङो नायगोन दि दिनैनि बे समाव ख्रिस्टियान आइजोफोरा माबायदि थांनानै थानो नांगौ। दे अब्ला ख्रिस्ट'नि बिसाफोर गोबां सोंलुनि फिननायखौ नागिरनानै जोङो ओंखारलांदोनि, आंजों लोगोसे फैफागोन। दे अब्ला जोङो बाथ्राखौ जागायजेनदोनि। सेथि बाथ्रा जों नायगोन गोजाम रदाय आरो मासिकनि बाथ्रा। अनजाग्रा नायगिरिफोर, बे बिषयाव गोजाम रदायनि लेबि बिजाबनि 15 बालाबाव पेरियड्सनि बिसय मोजाङै माखासे नेमखान्थिफोरखौ होनानै दोनदों। आं फरायनि लेबि बिजाब 15 बालाब 19 सिरि। सोरबा हिन्जावहा मासनि हि सुनाय जाब्ला बियो 7 दिन सुवा जानानै थागोन आरो बे समाव जायनो बिखौ दांगोन बिनो सान हाबजासे सुवा जानानै थागोन। बेनि अनगायैबो गाहायनि सिरिफोराव गोबां नियम खान्थिफोरखौ होनानै दोनबावदों। बैखौ थांनानै नोंथांमोना फरायहैगोन। बैयाव बेबायदिबो बुंबावदों, जेरावनो बेबायदि जानाय आइजोआ जिरायगोन बै जायगाफोराबो सुवा जागोन आरो जेरावनो बियो उन्दुगोन बैबो सुवा जागोन आरो जेराव थागोन बैफोर गासै जायगाफोरानो सुवा जागोन। बेफोरबायदि गासै बाथ्राफोरखौ लिरनानै दोनदों। बे नेमा मानोमोन एबा आयेना मानोमोन एबा बेखौ बानायनायनि थांखियालाय मामोन? बै समाव इसोरा इजराइलफोरनि थाखाय जरखा गोथारथिनि नेमफोर फसंदोंमोन। बेनि थांखिया इसोरारि गोथारल' नङामोन, नाथाय सावस्रि आरो साखोन सिखोनमोन। मानोना बै मुगायाव बिगियान आरो मुलिया एसेबां जौगानाय नङामोन। बेनिखायनो इसोरा गोथारथि आरो साखोन सिखोननि थाखाय नेम थि खालामना होदों, जाहाथे मानसिफ्रा बेरामनिफ्राय रैखा मोननो हायो आरो गोथार जिउ खुंनो हायो। नायगिरिफोर, नाथाय गोसोआव लाखि, बे नेमा गोरायै इहुदिफोरनि समाज आरो मुसिनि आयेननि थाखायमोन। बेयो थोंजोङै ख्रिस्टियानफोरनि सायाव बाहायजाया, मानोना ख्रिस्ट'नियाव जों गोदान जिउ आरो उदांस्रिखौ मोनबाय। नैथि बाहागोनि बाथ्रा, बे जाहैबाय गोदान रदाय आरो जिसु ख्रिस्ट'नि फोरोंनाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर एबा नायगिरिफोर, जिसु ख्रिस्ट'आ सुवा सोदोब बिनि ओंथिखौ मोजाङै फोरमायदों। माबायदि मानसिया सुवा जायो बे बिसयाव जेराव जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन बेनो जाहैबाय माथाइनि 15 बालाब 11 सिरि। खौगाजों नोङो जेखौ जायो बियो मानसिखौ खालाय खालामा, नाथाय मानसिनि खौगाजों जेया ओंखारो बेसो मानसिखौ खालाय खालामो। बेनि माने बाहेरनि नुनायनि गेजेरजों जोङो सुवा जाया, नाथायब्ला गोसो आरो साननायासो जोंखौ सुवा खालामो। बेनिखायनो दानफायारि पेरियड्स जानाय मिथिंगायारि बिखान्थिखौ पाप होननानै बुंनो हाया एबा सुवा होननानै बुंनो हाया, एबा आत्मिक जिउखौ सुवा खालामो बेखौबो बुंनो हाया। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोननो मोनसे बाथ्राखौ गोसोखांहोफिननो हास्थायदों, जेरावहाय मार्कुसनि 5 बालाब 25निफ्राय 34 सिरियाव मोननो हागोन, जेराव सासे आइजो दङमोन 12 बोसोर सैसोनानै थानो गोनां जादोंमोन थै खुरन्नाय बेरामाव, बे पेरियड्स बेरामाव। सरासनस्रायै सासे गोग्गो देहानि आइजोआ, हिन्जावसाया मासाव खनसेल' पेरियड्स जागोन, नाथाय बाइबेलाव जि लिरजानानै दोनदों 12 बोसोर सैसोनानै थानो गोनां जानाय, बेहा गोबां जायोमोन। बे मोनसे बिनि बेराम जादोंमोन आरो बियो गोबां डक्टरफोरनियाव लांदोंमोन। बै समाव जा कबिराजफोर दङमोन, जा राहा लामाफोर दङमोन, बै मुलि होग्राफोरनियाव बियो थांदोंमोन, नाथाय गोबां फैसा खरस खालामनानैबो, फैसा गारनानैबो बिनि बेरामा हामजायाखैमोन। नाथाय बै बेरामा बिहा गोबां बारासो जासिनबावदोंमोन। नाथाय जेब्ला बियो जिसु ख्रिस्ट'नि बाथ्राखौ खोनादोंमोन जे जिसु ख्रिस्ट'आ गोबां सोमोनांथाव खामानि मावनो हायो, अब्लाना बे आइजोनि गोसोआव मोनसे फोथायनाया फैदोंमोन जे आङो जिसु ख्रिस्ट'नि सिखौ दांनो मोनब्लाबो आंनि बे बेरामा गागोन होननानै। आरो थिग बेबायदिनो जिसु ख्रिस्ट'आ सानसे समाव फैबाय आरो बै फैनाय समाव बै आइजोआ जिसु ख्रिस्ट'नि हिखौ दांदों। जेब्ला आइजोआ जिसु ख्रिस्ट'नि हिखौ हमदांनो मोनबाय, अब्लानो लोगो लोगोनो बै आइजोआ हर मोनबाय,
गावनि मोन्दांथिखौ मोननो हाबाय जे गावनिफ्राय बे बेरामा गालांबाय होननानै आरो जिसु ख्रिस्टआबो मोनथिबाय जे आंनि सिखौ सोरबा हमदों, आंनिफ्राय गोहो थांदों, आंनिफ्राय बोलो थांदों होननानै जिसु ख्रिस्टआ थाद'बाय आरो सोंबाय आंनि सिखौ सोर दांखो, सोर हमदों होननानै। आरो सेलाफोरा बुंदोंमोन बै समाव एसेबां होंगो दोंगो दङ, होंगो दोंगोआव नोंनि जिखौ हमग्रा, नोंनि जियाव मानसिफोरनि मोदोमा नांगासिनो दङ, अब्लाबो नों बेबायदि सोंबाय होननानै सेलाफोरा बुंदोंमोन। नाथाय जिसु ख्रिस्टआ बुंदों नङा, मानसिफोरनि मोदोम नांनाय बाथ्राया आलादा, नाथाय आंनि जिखौ हमथारदों आरो आंनिफ्राय गोहो थांदों होननानै। आरो बै समाव बै आइजोआ बे बाथ्राखौ खोनानानै गोबां गिदों आरो बियो सिखार जादों आं हमदोंमोन होननानै। आरो बै समावनो जिसु ख्रिस्टनियाव बियो गासैबो जाथायफोरखौ बुंनानै लाबाय आरो जिसु ख्रिस्टआ बै समाव बुंबाय नोंनि फोथायनाया नोंखौ सोखाबाय, थां गोजोनै होननानै। जिसु ख्रिस्टआ बै समाव बुङाखसै सि आङो सुवा जाबाय, नों सुवा गोनां आइजो। जिसु ख्रिस्टआ बेबायदि बुङाखै। जिसु ख्रिस्टआ बेबायदिसो बुंबाय अ बिसा हिन्जाव, नोंनि फोथायनायानो नोंखौ फोथांबाय, नोंनि बेरामखौ सोखाबाय, दे गोजोनै थांदो, सान्तियै थांदो होननानैसो बुंबाय। जिसु ख्रिस्टआ मुगैनायनि बाथ्राखौ बुङाखै, सावनि बाथ्राखौ बुङाखै, सुवा जानायनि बाथ्राखौ बुङाखै। बे जारिमिननिफ्राय जों रोखा जानो हायोदि जिसुनि थाखाय देहायारि थासारिया जेबो हेंथा नङामोन, एबा हेंथा जाया एबा हेंथा नङा, नाथाय फोथायनाया गुबै बाथ्रामोन। गालातियारि 5:6 सिरियाव पौलाबो बे बिसयाव बेबायदि फोरोंदों दि मानोना जिसु ख्रिस्टजों खौसेयाव थाब्ला टक्सेट खालामजा एबा दा खालामजा बेफोरो मुंबो नङा, अननायनि गेजेरजों फोथायनायासो गोनांथार। बेनि माने गोजाम रदाइनि 10 आयेन, जेरैहाय पेरियड्स जाब्ला सुवा जानाय, सुवा जायै, दायो बेफोर आयेनफोरा जोंफोरखौ खानानै दोनाखै। दायो जोंनि सिनायथिया जिसु ख्रिस्टनि गेजेरजोंसो, जोंनि सिनायथिया बायजोआरि नेमखान्थिफोरजों नङा। अब्ला फिन जोङो सोंलुआव फैफिनबावदोनि, बे जाहैबाय मासिक जायोब्ला एबा पेरियड्स जायोब्ला जोङो बाइबेल फरायनो मोनगोन ना मोना, आइजोफोरा बाइबेल फरायनो मोनो ना मोना? अनजाग्रा नायगिरिफोर, आं फिननायाव थोंजोङैनो बुंगोन जे मोनो, फरायनो मोनो, फरायनो नांगौ। पेरियड्स जानाया बियो मोनसे मिथिंगायारि खान्थि जायखौ इसोरानो बानायदों। इसोरा आइजोफोरनो बे आशीर्बादखौ होदोंसो जेन जिउ जोनोम जायो। जुदि सासे आइजो मानसिनियाव बे पेरियड्सआ गैयाब्ला, पेरियड्सआ जायाब्ला, बे आइजोआ जिउबो जोनोम जाहोनो हानाय नङा। बेनिखायनो बेयाव जेबो सुवा जानायनि बाथ्रा एबा सुवा जागोननि एबा सुवा जायोनि बाथ्रा जेबो गैया। आरो नैथि सोंलुआव जों थांदोनि, बे जाहैबाय पेरियड्स जानाय एबा मासिक जानाय समाव आइजोफोरा आर'ज खालामनो हायो ना हाया? अनजाग्रा नायगिरिफोर, थोंजोङै आङो फिननायाव बुंगोन खालामनांगौ, हायो। मानोना आर'ज गाबनाया गोसोनि सावरायनाय। इसोरा जोंनि गोसोखौ नायो, जोंनि देहायारि थासारिखौ नङा। थामथि सोंलु, बे जाहैबाय पेरियड्स जायोब्ला एबा मासिक जायोब्ला सासे आइजो एबा सिख्लाया गिर्जायाव थांनांगौ ना थांनाङा, एबा थांनो हायो ना हाया, थाङोब्ला सुवा जायो नामा? बे बेलायावबो थोंजोङैनो फिननायखौ आङो होगोन, थांनो नांगौ। जुदि नोंनि देहायाव, नोंनि मोदोमाव माबा मोनसे जेबो बेराम गैया, जेरावहाय जेबो उसुबिदा गैया, हमनानै ला मासिक जानायजों लोगोसे एबा पेरियड्स जानायजों लोगोसे मोदोमाव माबा मोनसे बेराम जाफादों एबा मोदोमाव लोरबांथिया फैदों, गिर्जायाव थांनो उसुबिदा जादों, थांनो हाया जादों, लोमजादेरदों, बे आलादा बाथ्रा। नाथाय गिर्जायाव थाङोब्ला सुवा जागोन, बे बाथ्राखौ लानानै गिर्जायाव थाङालाबानो थानाया बेयो गोरोन्थि जागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, देहा आरो देहायारि थासारिया गनायथि होयोब्ला गिर्जायाव थांनायाव जेबो जेंना गैया। इसोरा गुबुन समफोरबादि बे अबस्थायाव आइजोफोरखौ नाजावो, इसोरा बेखौ मोनथिखागौ। बेयावखाय बे बिसयाव जेबो अजद आपत्ति गैयालाबानो गिर्जायाव थांनानै इसोरखौ खुलुमनो, सिबिनो, खालामहैनो हायो। अनजाग्रा नायगिरिफोर, ब्रैथि बाथ्रा बुंनो नागिरदों, बे बिसयाव गोरोन्थियै बुजिनाय एबा नंखाय फोथायनायफोरबो थानो हागौ। गोबां नेमखान्थिफोराव एबा गोबां समाजनि खान्थिफोराव पेरियड्सखौ अपबित्र होननानै साननाय जायो। आइजोफोरखौ न'निफ्राय आलादा खालामनाय जायो आरो बिसोरखौ गोथार बिजाब, बाइबेल एबा धोरोमारि जायगाफोरखौ दांनो होनाय जाया। बे सानस्रिया एबा बेफोर बाथ्राफोरा एबा बेफोर फोथायनायफोरा हारिमु आरो गोथै फोथायनायनिफ्राय फैदों, बाइबेलनिफ्राय नङा। अनजाग्रा नायगिरिफोर, बेफोर गासै नियम खान्थिफोराव सुबुंफोर जि बुंनाय नियम खान्थिफोर, बैफोरनि बिसय इसोरा मा बुङो एबा बाइबेला मा बुङो? अनजाग्रा नायगिरिफोर, बाइबेला जेरावबो बे बाथ्राखौ बुङाखै दि आइजोफोरा गावनि पिरियड्सनि समाव एबा मासिकनि समाव बाइबेलखौ फरायनो नाङा एबा बाइबेल फरायनो मोना एबा आर'ज गाबनो मोना एबा गिर्जायाव थांनो मोना होननानै बाइबेला जेरावबो जोंनो बुङा एबा बुङाखै। नाथायब्ला बिनि उल्थायै बाइबेला जोंखौ बेखौसो बुंदों जे इसोरनि खाथियाव फै,
इसोरनियाव फै बेखौसो लिंहरनायखौसो बाइबेला जोंनो दिन्थियो। इब्रायारि 4:14 सिरिया बुङो, बिनिखायनो फै जोङो गोहोजों इसोरनि दयानि सिंहासननि मोखाङाव थांनि, बेयाव जोङो दया मोनगोन आरो नंगौ समाव जोङो अनखांजानानै हेफाजाब मोनगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, इसोरा आइजोफोरखौ बिसेस सोमोनांथावै समायनायै सोरजिबाय। पेरियड्स एबा मासिक जानाया लाजिनांगौनि बाथ्रा नङा, नाथायब्ला बियो बिसोरनि एबा आइजो माहारिनि बोरसो। अनजाग्रा नायगिरिफोर, जोङो ख्रिस्ट'खौ नाजावनाय लोगो लोगोनो जोङो ख्रिस्ट'नियाव गोदान जाबाय। आयेना जोंखौ खानानै दोनाखै एबा जोङो आयेनजों नंलिया, जोङो जिसु ख्रिस्ट'नियाव गोदान जाबाय, जों उदांस्रि जाबाय। पेरियड्सखौ लानानै आइजोफोरा सुवा जानांगौनि एबा सुवा जागोननि गिनांगौनि आयेनाव गैलिया। अनजाग्रा नायगिरिफोर, फोथायनायासो गोनांथिथार। सासे आइजोनि थासारिया जेखि जाया मानो, बियो फोथायनायजों इसोरखौ नागिरोब्ला इसोरा बिनि बाथ्राखौ खोनासंगोन। पेरियड जा पेरियड दाजा, फोथायनायासो देरसिन। पेरियड जायोब्ला सुवा जायो बे माब्लाबाबो नङा। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन आरो लोगोसेयैनो आइजोफोर, बाइबेला जोंनो फोरोङो दि मासिक जानाय एबा पेरियड जानाया सुवानि बाथ्रा नङा। बेयो मोनसे मिथिंगायारि नेमखान्थि जेराव बेखौ इसोरा बोर होनानै आइजोफोरनो होदों। ख्रिस्टियान आइजोफोरा मासिक जानायावबो पेरियड्स जानायावबो बाइबेल फरायनो नांगौ, आर'ज खालामनो नांगौ, गिर्जायावबो थांनो नांगौ आरो इसोरनि खाथियाव फैनांगौ। मानोना इसोरा गोसोखौसो नायो, मोदोमनि एबा शारीरिक परिस्थितिखौ नङा। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, बे नंखाय फोथायनायखौ दिनै जोङो सिफायनि। मासिकनि समाव एबा पेरियड्सनि समाव आइजोफोरा सुवा जायो, बे बाथ्राया नंखाय होननानै जों बयबो बुंनि आरो बे सैथोखौ हमथानानै लाखिदि ख्रिस्ट'नि सायाव जों गासैबो गोथार आरो धोरोमिया जाबाय। जोबनायाव बिनानाव आरो आइजोफोर, गोसोआव लाखि, नोंथांनि सिनायथिया नोंथांनि देहानि अबस्थाजों थि नङा, नाथाय जिसु ख्रिस्ट'नि सायाव नोंथांनि फोथायनायजों थि जायो। बिनिखायनो इसोरनि बाथ्राखौ गिनाय गैयालासे फराय, बिखौ खुलुम आरो आर'ज गाबनायाव गोगोम था। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि जि भिडिअ बे जाहैबाय खासखरि आइजोफोरनि थाखायमोन, नाथाय बेजोंनो लोगोसे गोबां हौवाफोरबो दङ जाय हौवाफोरा हयथ' बे जायोब्ला पेरियड्स जायोब्ला सुवा जायो होननानै हयथ' गोबां हौवाफोराबो साननानै लानोबो हागौ। दा बेवहाय नोंथांमोनाबो बे भिडिअखौ नायफाबाय आरो नोंथांमोनाबो बावना थानाय बाथ्राफोरखौ माबा मोनसे सोलोंदों होननानै फोथायदों। लोगोसेयैनो बयखौबो खावलायनो हास्थायदों, जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे लाइक होदो, भिडिअखौ शेयार खालामदो। दे अब्ला फैबाय थानाय समाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैगोन। दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नोसै। थेंक इउ। बयहाबो सुख सान्ति जाथोंसै। आमेन।